फार्स्टआवनो आं बुंखायो नैबे भिडिअखौ जायफ्रा नायनो गोसो बिथांमोना नायनो हागोन आरो जायफोर नायनो गोसो गैया बिथांमोना नायाबाबो जागोन अनलि बे जायफ्रा आंनि चेनेल आंनि भिडिअखौ जायफ्रा नायनो मोजां मोना बिथांमोना नायाबाबो जागोन खारन बेखौ नायनानै नोंथांमोना रागा जोंनानै जेबो लाब गैया खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं न' सफैनाया बारा गोबाव जायाखै जास्ट 10-15 मिनिटसोल'नो जादों आथिंखौबो सुनाय जायाखै एक्चुअली आं थांदोंमोन दिनैहाय बेंटल 2 नं दुनाबारि ना बावहाय थांनानै मोनसे न'खरावहाय हाबैदों बिथाङा फिसाया NIA केस नांनानै दिनैसिमबो जेलावनो दं नाथाय बेफोरखौ दिनैहाय सोर खबर लानो सम मोनदों बेफोरनि थाखाय सोरबा सासेया थांनानै खबर लाहैनो जेबो लुबैया बिथांमोना जेबो नोंनि आखाइनिफ्राय फैसा थाइसेबो लुबैया जास्ट माने थांनानै खबर लाहैनांगौ दै गरदसे लोंना फैनांगौ ना बेखौ दिनैनि दिनाव जोंनि पलिटिशियानफ्रा मा खालामलायदों नों उमुक होदों नों उमुक होआखै सोरबाया दिनैहाय आखायाव बायदिसिना लानानै मा रंजादों मिनि खुसि UPPL जिन्दाबादनो माबा माबि BPF जिन्दाबादनो बेफोरबायदि बुंलायबाय थानायखौ जों गोबां समावनो जों नुलायबाय थानो मोनदों नाथाय जाय दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे उदांस्रिनि थाखाय बा बर'लेण्ड स्टेट सोरजिनायनि नामावहाय दिनै गोबां NIA थानाय बै बिफोरनि न'खरनि गथ'फोर बिसि फिसाफोर ना बेफोरखौ सोरबा खबर लाहैफेरदों नामा जों बर'नि दैदेनगिरिफ्रा बुंनो थाङोब्ला दिनैहाय जों बर'नि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदिखौ बुङोब्ला लाजि मोनो ओरैबायदि कमेन्टबो लिरनानै हरो नोंसोर मानो खबर लाहैनो हायाखै मानो थाङाखै जों थांदों आं स्क्रिनाव बा फट'खौ होगासिनो दङ बिनि अरिजिन भिडिअआ गाबोन फैगासिनो दङ गाबोनो फुङाव नोंथांमोना नुगोन थ' दिनैहाय आं बारा गोलाव बुंनो सानाखै दिनै बेखौल' लुबैदों जे दिनै जायफ्रा NIA नांनानै थानाय बिसोरनि न'खरा मालाबाबो मोजां नङा सुख सान्ति गैया बेफोरनि बिसिफ्रा दिनै सोरनिबा बिसिया दिनै बहाबा मिसनाव ओंखाम संग्रा जानानै दं सोरनिबा बिसिया दिनैहाय सोरनिबा न'खराव हाजिरा मावनानै जायो थेवबो गथ'खौ फोरोंलांदों गावनि फिसाया माब्ला उदां जागोन आरो बेजों लोगोसे बिसोरो मा हारिनि थाखाय दिनै गोबां समावनो सेक्रिफाइस खालामबोबाय हाग्रा बंग्रा जाया लोङा थाबाय बिनि सायावबो दिनै NIA केस नांनानै जेलावनो थागासिनो दङ थ' दिनै बेफोरनि बिसिफ्रा माबायदि दुखुआव दं माबायदि खस्थ'आव दं साननो थाङोब्ला बै फेमिलिनि न'खराव जुदि सानहैयोब्ला मोजां जुदि रायलायहैयोब्ला ओरैबायदि बिखा खामगोन माने गोसोनि खोथा गोसोआवनो लाना दोननायफोरबायदिसो जानानै दङ जों दिनै दैदेनगिरिफ्रा सोरबाया दिनै बाजार थाजार थांनानै माबा मोनसे दामग्रा जिनिसखौ लानानै ना बायदि रोखोमनि मेथाइ खनसावनो हादों नाथाय बेफोरनि थाखाय बिसोरनि जाय NIA केस नांनानै थानाय बिसोरनि थाखायसो बिसोरथ' EM जादों ना EM जादों दिनै बिसोरो रंजा बाजा गावनि न'खरा सुख सान्ति बुंनो थाङोब्ला दिनैनि बे गोजोन गोरोबथानि जायफ्रा NIA केस नांनानै थानाय दिनैसिमबो जेलाव दङ बिसोरनि थाखाय माब्लाबाबो गसङा बा खोथा बुंफेरा अनलि गावनि भट बेंक गावनि बेनिफिट गावनि मुलाम्फा गावनि लाबालाब बेफोरखौ जायफ्रा दिनैहाय दुखु खस्थ' खालामनानै दङ अराय समबो खालामनानै थाबाय थानांगौ बिसोरनि न'फोरखौ नायहैयोब्ला जों दिनै थांनानै दं एसेब्लाबो सोरनावबा माबा मोनसे सोरबा सासे नङा सोरबा सासे खायदा खुदाजों सोलिनो हादों बैफोर फिसाय गैयिफ्रा जाय जे रान्दि जानानै दं दा गोथाङैनो बिथांमोना रान्दि जानानै दंब्लाबो गैयिफोरबायदि गथ' सासेखौ लानानै माबोरै फिसिगोन माबोरै जागोन बेफोरनि टेनसन जानानै दं साननो गोनां जानानै फैदों थ' दिनैहाय आं दिनै बेंटलाव हाबहैनानै दुनाबारियाव हाबहैनानै बे जाय बिनि न'खरा बिमा बिफाया बावहायबो गैबावा हिन्जावनि बाय बाहागि रावबो गैया हौवानि बाय बाहागि रावबो गैया दिनै गामि 2 नं दुनाबारि बिथांमोना सम सम फिसाजोखौ लानानै जेलाव बिफाखौ मोखां खोन्थाहैबाय थायो सम सम जाय 2 नं दुनाबारि बेंटल बे गामिनि रायजोफोरखौ
गामिनि गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावो मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांनिया बै रायजोआ बै न'खरनि फारसे गोबां अनसुंथाइ होदों गोबां समावनो हेल्प खालामदों जिखुनु समावनो मदद खालामो थ' बिथांनिनो मोननैसो भिजुएल फिसा फिसा दं आंनो बेखौनो नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो मेइन बाथ्राखौ खोनासंनोब्ला गाबोनसो आं बे भिडिअखौ होनो हागोन थ' लोगोफोर बेजों लोगोसे राकेश ब्रह्म बिथांनि मोनसे निउस पर्टेलावहाय ओरैबायदि नुनो मोनदों मा होननानै बुंनांगोन बिथांफोरबायदियानोथ' जायहा दिनै हारिनि थाखाय नांनानै थैनानै थांनाय जायफ्रा दिनै हारिनि थाखाय NIA केस नांनानै दिनैसिमबो उदां जायाखै बेफोरनि प्रति जेबो सिन्था खालामा गावनि समस्थियाव डेभेलप जानांगौ गावनि मानसिफ्रा दिनै मा जालांदों बेफोरनि फारसे एसेबो साननाय गैया NDBनि थाखायथ' बिथांमोना दिनैहाय पिस एकर्ड जानानैनोथ' दिनै UPPL सरकारा दिनैहाय खुंथायाव थानो हादों रायजो राजायाबो दिनै सिन्था खालामनानैथ' दिनैहाय गोजाम सरकारखौ दोनथ'नानै एफा बोसोर गोबाव सालायबाय बिदि साननानैथ' दिनै गोदान सरकारखौ जों नायनि माब्रै सालायो होननानैथ' 5 बोसोराव दिनै बिथांमोनखौ पावाराव लाबोहोदों दिनै राकेश ब्रह्ममोन बायदिखौ दिनैहाय बेफोरबायदि पावाराव लाबोदों दिनै देरहाहोहरदों दिनै बिनि सोलायै जों मा नुनो मोन्दों मा खालामदों दिनै बे गोजोन गोरोबथा जायामोनबा राकेश ब्रह्ममोन बायदिया बेफोरबायदि बायदि रोखोम दामनानै बाजार साजाराव जाय बुस्थुखौ EMनि मोनसे गावनि मान सन्मानखौ लाखिनो रोङि बेफोरखौ जों मा होनगोन अभद्र EM होनगोन जों बेफोरखौ अज्ञान EM होननानै बुंगोन दिनै जाय गोजोन गोरोबथायाव सागान होनायफोर बिथांमोनखौ जेबो सन्मान होनो रोङि मानसि जायफ्रा दिनैहाय गोजोन गोरोबथा जानानै थांनाय मुंख्लं जालांनाय बेफोरखौ सन्मान होनो रोङि EMआ दिनै खाथियावनो रन्जित बसुमतारी EMबो दं फार्स्ट टाइम इउनाइटेड निउस बेफोरबायदियाव दिनै निउस पर्टेल बायदियाव बेफोरबायदि न'खरा दामनानैसो दिनैहाय बिथांनि मानसिफोरा बारा गोबाव जायाखै साननै सानथामसोनि सिगांल'नो थांदों खबर लाहैयाखै ना जानायनि ना थानायनि ना न'आनो गंसे मोजां दं दुखु नांदों बै सुबुंफ्रा बै EMआ बै बेसोरो बिथांमोननि थाखायनोथ' बिसोरो दिनै NIA केस नांना थानो गोनां जादों रन्जित बसुमतारीनि मोननि थाखायनोथ' दिनै बिसोरो बेफोरबायदिनि न'खराव दान्दिसे दै गिलाससे लोंना फैनो हायि सम गैलायि EM जोंनि BTRआव दं दै गरदसे लोंहैनो हायि दान्दिसे जिरायनानै गसंनानै थानानै न'खरनि अबस्था हालाद बेफोरखौ सोंहैनो सम गैया दिनै गुबुन पलिटिकेलफोरखौ गुबुनफोरखौ सोंखारिलायनो बिथांमोना ओरैबायदि सम मोनो सानसे समाव रन्जित बसुमतारीमोन बायदिया बिसोरखौनो इउज खालामदोंमोन बाहायदोंमोन थ' जिखियानो जादोला थ' दिनैहाय राकेश ब्रह्ममोन बायदिया बे NIA जायफ्रा केस नांनानै जेलाव थाबाय थानाय बिथांमोननि कन्ट्रिबिउसनावसो EM जादों नङाब्ला मालाबाबो जाया बियो बुहुलावबो जाया दा रायजो राजाफ्राबो सिन्था खालामदों जेखियानो जादोला आं बाथ्राफोरखौ बुंबावनो थांबावला बुङोबा गोबां गोलाव जागोन राकेश ब्रह्मनि जाखिनि दामनाय दिनै निउस पर्टेलाव जों नुनो मोन्दों लाजिथाव सम दं आरो बेखौ जुदि खालामनो हादोंब्ला बिथाङा राकेश ब्रह्मआ बेडशिट गांसे बनानै नङाबा बस्था गांसे बनानै हाइवे र'डआव दामनानै फैसा बिबायब्लाबो मोजां जागौमोन होननानै आं सानो थ' लोगोफोर जायफ्रा UPPLनि बिथांमोना नायाबाबो जागोन आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि